मा खामानि मावहैदोंमोनलां ओमफ्राय फैसाखौनो मोनाखै फैसा मोनाखैथ' आरो मावासै मावबाय माबायाव थांनांगौनो हाबायाव गाबनो रोङिसो नामा गाबनो रोङा गथ'निया देरखाबाय ओंखाम ओंख्रि संनो रोंखायो जानो हेलो हेलो दोस्त लोग प्लीज़ कमेंट कीजिए सान्दुङाव आंहा दानि गोलैथारसिगौसोमोन नोंजों गेलेनानै सिखारबोनाया खोमसि सांग्रेमा जोबजोबदों नायदो आंखौ नायदो दा लोगोसे थांनानै खाबाय मानो ओमफ्राय नोंहालाय हेलो हेलो दोस्त लोग प्लीज़ कमेंट कीजिए
मा lama banang sudah banang sudah वा मिन्थिथारगौलै बियो जोंहा दिङा ब्लग हेलौ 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 होननानै बुंदों आरो हेलौ हेलौ ब्र खबर सबरा बोरै जोंहा दिङा ब्लगा लाइक खालामबाय आंजों साब्रै जाबाय ह नंगौ नामा दे फाटा फाटि कमेन्ट खालामबाय था लोगोफोर हा ओइ माबा गावहा माबायाव थांनांगौ होननायखाय दोनबाय हाबायावलै रायज्लायनो होननायखाय जोंहा दिङा ब्लगा बुंदों मोजां आंहाबो आदै ह नंगौ नामा जोंहा दिङा ब्लगा बुंबावदो आदै मा खालामदों दालाय नै एलबि होलाबायदोंलां
Đúng không đây nó không ra không mà làm sao ngắm cho mà जोंहा ब्लगाव बुंदों मा ओंख्रि जायामोन जाथ'वाखैनो दासो संनो नागिरदों आरो हेलौ मा ए नंगौ नामा एलबि होदोंमोनलां एलबि होदों जोंहा दिङा ब्लगा होननानै बुंदों आरो दिङा ब्लगा बुंदों अह मा ओंख्रि संखो आदै संथ'वाखैनोलै खामानि मावनानैसो दासो फैदोंमोन आरो आं दिङा ब्लगाव बुंदों सोर फन हरखो आदै एफा गोदै रायलायखो ओरैसै बिबोनां हरदोंमोनलै बिबोनां हरदों आरो नोंहालाय मा ओंख्रि जाखो दिङा ब्लग दे कमेन्ट गाव सिला हरजोबदो एसे इन्टारेस्टनो नोंसोर माबा खालि फैदों नोंसोर जाहैनाया फैथारगौ जाहैनाय जोंहा दिङा ब्लगाव बुंदों अह सबायसो आदै बा गोथावथार सबायजों दाउ ना अमा बेदर दे कमेन्ट हरदो लोगोफोर जोंहा रैमालि बसुमतारी बा सोर सासे फन हरखो दसे रायलायबावमोन ओरैसै रैमालि लाइक होआखैबा लाइक होदो दे जोंहा दिङा ब्लगा मा खामानि मावदोंमोन ओइ गुमै मोननाव इथा गाथिहैदोंमोन आरो सरखारनि न' मोननाय जोंहा दिङा ब्लगा दानि आदै औ इथा गाथिखांनानै फैबाय आरो आङो फैनानै दा एलबि होबाय कमेन्टआनो रावबो हरथारा माथो सासेल' हरबाय थायो
हेलो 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 दोस्त लोग प्लीज कमेंट कीजिए सासेयानो गसंनानै थादों नै जोंहा दिङा ब्लगा अह दे आदै औलै खामानि मावबाय थानांगौ आरो जोंहा रैमालि बसुमतारिया थांबायबो नामा रावबो गैला नामाब्रा जोंहा दिङा ब्लगा बुंदों रैमालि बसुमतारि कमेन्ट चेक रिप्लाइ प्लिज ब्लु होनानै होनो आङो र' रैमालिनोबो आइडिसो नामाथाय जोंहा रैमालि बसुमतारि बुंदों नायखुमागासिनो दं आं मा खबर आदै ओरैसै नायखुमानानैसो दङ होनबा आरोना नोंनि मेन चेनेलजों फैलाय रैमालि जोंहा दिङा ब्लगा हि हेलौ रैमालि होनदों आरो ओरैसै जोंहा दिङा ब्लगा बुंदों अके नो दे कमेन्ट खालामलायबाय था जोंहा दिङा ब्लगनावबो आइडि दं नामा दिङा ब्लग जोंहा दिङा ब्लगा हि हेलौ रैमालि होननानै बुंदों आरो दिङा ब्लगा बुंबावदों प्लिज रिटार्न कमेन्ट रिप्लाइ मि नंगौ दिङा ब्लग नोंनाव आइडि दं नामा हेलौ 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 कमेन्ट खालामदो दे नोंनि गोसो मानोब्ला नोंखौल' नांगौ आंथ' मिथिला सना जाबाय आं दिवानि जोंहा दिङा ब्लगा बुंदों अह आं लाइभ होफेराखै नंगौ नामा लाइभ होनांगौलै लाइभ होबा माने साबसक्राइबाराबो बारायलांबाय थायो आरोना वाच टाइमाबो बारायबाय थायो दिङा ब्लग आइडि गैगोना गैया नोंनाव खोन्थाहरलाय देलाय दे कमेन्ट खालामदो माथो कमेन्ट खालामग्रायानो गैला जोंहा दिङा ब्लगा बुंदों आं लाइभ होफेराखै आदै होबाय लाइभखौ होबाय था रोङाबाबो सोलों आरोना मानसिफोरजों खाथियाव सोरबाफोर दङबा सोलोंबानो जायो रैमालि
रैमालि बसुमतारिया बुंदों मा जाखो बेबि सनाया गाबबाय माथो उरखाय ओरैसै थुखैदों बिमाया थुखैदोंलै रानि गोरलैखौ जोंहा थुखैनायखाय गाबदों आरो जोंहा दिङा ब्लगआव बुंदों आं एसे बेस्थ' आदै नंगौ नामा खामानि मावगासिनो नामा नोंबो दिङा आदै जोंहा दिङा ब्लगआव बुंदों रथ' ओरैसै दे जोंहा दिङा ब्लगआ अके थेंक इउ दिङा ब्लग रावबो फैला माथो मा जाबावगोन दानिया कमेन्ट खालामदो दे दसलुक मासि गाबखो कि नोङो हेलो गाइस लोग प्लीज़ कमेंट कीजिए जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए प्लीज़ हेलो दोस्त लोग प्लीज़ कमेंट कीजिए ओरेंस अली हेलो दोस्त लोग प्लीज़ कमेंट कीजिए लव दिया था फुल दिया था वाह कमेंट करते रहो दोस्त लोग हेलो दोस्त लोग कमेंट करते रहो दोस्त लोग ओइलिस अली आप कैसे हो सस्ता कर लिए आप नाश्ता कर लिया आप ना नाश्ता अभी तो नहीं खाया है बना रहा है वो लोग आप नाश्ता खा लिया जोंहा रैमालि बसुमतारिया बुंदों माथो ओंख्रि जाखो ओंखाम जाथ'वाखैलै जोंहा दासो संगासिनो रैमालिया आइदिसो नामाब्रा खोन्थाहरलाय देलाय रैमालि माथो रावबो कमेन्टबो खालामथारला थांजोब्बायसो नामा कमेन्ट खालामलायदे जोंहा रैमालि ब्लगआ रैमालि बसुमतारिया बुंदों लाइभ होफेराखै आं नंगौ नामा होबाय थाबानो जायो जोंहा वारिस आली ने बोला है हम कर
करिए आप कहाँ कहाँ हो आप खुश लव स्प्रेन फेस लाइट प्लीज हम हम करिए आप कहाँ हो आप खुश लव स्प्रेन फेस लाइट फेमिली रैमालिया लाजियो लाजिगुलायो होनबा लाइभ होनोनो लाजिबालाय बोरै जानो महर गैयाबाबो महरखौ देखायलाबायनांगौ पुलिस वाले ने फैमिली दिया है पुलिस वाले ने लाभ दिया था थैंक यू दोस्त जोंहा रैमालि बसुमतारिया हाथाय मिनि गुलायनानै र' होननानै बुंहरबाय आरो उनाव बानायगोन अह नंगौ नामा दे कमेन्ट खालामदो हेलो दोस्त लोग प्लीज कमेंट कीजिए हेलो दोस्त लोग प्लीज कमेंट करते रहो रैमालिया बुंदों रैमालिया बुंदों दोनथ'बाय दे आं न' साफा खालामनो ओरैसै दसेनो दोनथ'यो होनबा रैमालि बसुमतारी थांखो ना माखो नोंलाय एनथेबथ' आरो कमेन्ट खालामलाय दे रैमालि जोंहा विलिस आलिया बुंदों बाय बासाव जो रो रहा है ना बाय बासाव को लाइव मैंने तो देखिए ना बहाल बचाओ को लाइव नहीं तोता देखा सकता है प्लीज लीजिए विलियम्स आली
मैसेज को क्यों डिलीट कर दिया? अरे हेलो हेलो दोस्त लोग, प्लीज़ कमेंट कीजिए। हेलो दोस्त लोग, प्लीज़ कमेंट करते रहो। Mari jaga. हेलो दोस्त लोग, प्लीज़ कमेंट करते रहो। वार्ता सोलो माजबो pendana माजबो pendana हेलो हेलो दोस्त लोग, प्लीज़ कमेंट करते रहो।
है माथो रावबो फैलाब्रा मा जाबावगोन जाखोलै हेलौ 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 दोस्त लोग हेलो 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 दोस्त लोग प्लीज़ कमेंट कीजिए प्लीज़ कमेंट कीजिए कमेंट
मा जाखो बिदि होननाया? मा रावबो फैला माथो। हेलौ हेलौ दोस्त लोग। हेलो हेलो दोस्त लोग, प्लीज़ कमेंट कीजिए। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए। हेलो हेलो दोस्त लोग, प्लीज़ कमेंट कीजिए। कमेंट कीजिए, कमेंट कमेंट कमेंट। कमेंट करते रहो दोस्त लोग। आगे बढ़ें। हेलो दोस्त लोग, प्लीज़ सपोर्ट कीजिए। जो नया है मेरे चैनल को, सपोर्ट तो सपोर्ट मिलेगा। दोस्त लोग प्लीज़ कमेंट कीजिए। कमेंट कीजिए दोस्त लोग। हेलो हेलो दोस्त लोग, प्लीज़ कमेंट कीजिए। कमेंट करते रहो दोस्त लोग। फटाफट कमेंट करो दोस्त लोग। Hari-hari dong bukan
जालालै रावबो फैला जोंहा सनायस्रि मोसाहारि आब' सफैनो हादों आंनि एलबेआव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय नोंनिसिम गोदान बोसोरनि लाइक दान आगैनो थेंक इउ आब' लाइक होनायनि थाखाय खबर सबरा बोरै मा ओंख्रि जाखो सनायस्रि आब' गारिखौ सालायनो बिबाबो होथारा माथो नोंलाय आंनोलाय जोंहा सनायस्रि मोसाहारि आब'आ बुंदों मोजाङानोथ' आगै लांफै अह नंगौ नामा नों हराबालाय बोरै लायनो आंलाय मानसियानो गैथारालै मालाय नोंनावसो गोगोम जायोना आब' सनायस्रि आंनाव मानसियानो फैया जोंहा सनायस्रि आब'आ जायालै आगै ओरैसै जायालायबाव आरो नोंनि बायदि मानसि जानांगौबाथ' मालाय कमेन्टखौनो फरायख'नोनो हागौलायबावा नोङो आंना नुवाखै नै सासेल' खाम दमासो मानसियानो साइस नङा नालाय ओंखायनोथ' मानसिफ्राबो फैया आरोना मोखां खामब्रें लानानै जोंहा सनायस्रि आब' बुंदों आं फंबाय नोंजों साब खालामनि र' नोंखौ आं आगै अह नंगौ नामा खालाम दे खालाम आब' जोंहा सनायस्रि मोसाहारि आब' बुंदों मोजांथ' समायना आगै ओरैसै समायना नङालै आङो मानसियानो मोजाङानो नङा सेहेरायानो खामब्रेंसो जोंहा रैमालि प्रसेस सौफैनो हादों आंनि एलबेआव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय हेलौ होननानै बुंहरदों आरो हेलौ खबर सबरा बोरै मैया एसे लोगो जादों आं बेजों दे कमेन्ट गावसिलाबायनानै हरदो एसे अननानै रैसुमै
जोंहा सनायस्रि मोसाहारि आब'आ बुंदों आंना साब खमायलांबाय थायो मालाय नोंना आगै 500नि बारा जाबाय ओरैसै नंगौ नामा आब'? 500नि बारा जाबाबो जेबो जायाखैलै आब'। नाजाबाय थानांगौ नाजाबानो जाबाय थागोन आरोना। जोंहा रैसुमै प्रसेसआ बुंदों आइडि हरदो दे अह' नंगौ नामा आइडियालाय दङ आरोना आंनाव 890 थांबाय माथो रैसुमै नोंना। दसे था आरो आइडि नांगौबा ना आं हरगोन आरो आंनाव 8था दङ आइडिया। जयति शर्मा ही हेलो हेलो दोस्त लोग प्लीज़ कमेंट करते रहो। जो नया है तो मेरे चैनल को सपोर्ट कीजिए दोस्त लोग। जयति शर्मा 85 जयति शर्मा आप कैसे हो? जोंहा सनायस्रि आब'आ बुंदों आंखौबो सापर्ट खालामदो आगै आंहा आइडिबो गैया मालाबा माब्लानो गंसेल' मबाइलानो गंसेल' नंगौ नामा आब'? आब'नो ब्लु नांगौ नामा? ब्लु होनानै होनां होबाय दे। जागोन दे आब' आं नोंनो हरगोन आरो। रैसुमैया बुंदों जइन प्लिज जइन प्लिजनो जइन जा दे सोर सोर लोगो गैया। रैसुमै नोंनाव आइडि दं नामा? खोन्थाहरलाय देलाय कमेन्टआव आइडि दंबा। जयति शर्मा कदम बढ़िया थैंक यू कमेंट करते रहो। जयति शर्मा हम सब कर दिया ये देखो। देख लिया ना? हमको भी सब कर दो हाँ जयति शर्मा। जोंहा सनायस्रि आब'आ बुंदों मबाइलानो गंनै मालाय आगैना नंगौ नामा? सासेयासो लायो। जयति शर्मा ने ऑन थैंक यू ऑन रहने के लिए शुक्रिया। जोंहा रैसुमै प्रसेसआ बुंदों मोनसेल' आंनाबो बेल' नंगौ नामा? दे आं हरगोन आरो ना सिन्था खालामनो नाङा। जयति शर्मा ने बोला है ओके थैंक यू दे कमेन्ट खालामबाय था दोस्त लोग कमेंट करते रहो।
ज्योति शर्मा ने बोला मैं भी आपको सपोर्ट कर दूंगी और कमेंट भी। थैंक यू, कमेंट करते रहो दोस्त लोग। ये मोबाइल में 3 आईडी है। ज्योति शर्मा ने भी ब्लू दे रहा हूँ। जहाँ रईसुमै प्रोसेस बुंदों ज्योति शर्मा सब कर लिया है मैंने आपको प्लीज बैक करो। जोंहा सनायस्रि आब'आ थांबाय नामा ब्रा माथो कमेन्टबो खालामहरासै। कमेन्ट खालाम दे कमेन्ट। रईसुमै आं नोंखौबो साब खालामबाय 890 आव 91 जाबाय नोंना नो। वीडियो 132। ज्योति शर्मा ने बोला है ओके जी थैंक यू। जोंहा सनायस्रि आब'आ बुंदों अन थैंक यू। फन फैदों आंनाव। हेलौ हा अबाव जेरावबो थाङाखै आङो गुमैमोनाव दहायसो खामानि मावहैदोंमोन आं। आं दाहाय थांगोन आङो। हा गेटआवनोथ' थांगोन आङो दा। हा न'आवलाय मा लायबावनो। ओइ आमोखियाबो थांफागोनदांलै। आं गाबोनफोर लायगोनदांलै माइखौ। गाबोन थांथ'लादां खामानि दंबाबो। ओंखायनोथ' गाबोन फुङाव थांनानै माबा सोंहैनायनि। अबाव गाबलायबालाय मोननोसै। हा दुगैदो गावदां गिदिरा। हा ओमहो मा माबे निखौ लांफै बोरै थाहैनांगौसै।
गस्ला खानो रावबो गैया जानोसै माइनाव हारसिं अमा फिसाजों जाबजों खानो जासिगोन मुबाराव थांनाय जाबा सोर सोर थांगोन ओरै दावरानिबो थांनो होनदों मुखुजि सबाय हाब खामनांगौ जानोसै सेंग्रायाबो सोलाबना सोलाबा न'नि फैनोसै साननैसो बिसोरखौनो लिंहर सानैबो लिंहरनांसिगोन आं बिसोरखौनो ओमफ्राय सानैखौबो गेटआव थांनो खोन्था मैगं फाननो सानै मैगं फानथिनदों लिंहरनानै बाव थाफैनो थिनदों गावस्रा बे आलु फिसानि थाखायनो आसुखु जाबायबा फैनो माला जैग होगोन गाबोन होनोसै होदो माबा होनानै साब्रैबो थाफैदो सानसे सानबासो ओंखायनो साब्रैबो फैनानै सानब्रै सानबा थाफैदो न'आनो सिरि जाथारगोन आरो बिदिनो अमा दाउ मोसौ मोसाखौ नायनोबो माइनावफोर गेटाव थांबावोमोन माबायाव थांबा बुधबाराव थांबा समबारावसो आथाथा सफैगोन 12 थारिखआव जाबा अमा गोलैगोन रायबालाय जेरावनो ओंखाम मोनजानाय नङा जों बिदिबा माबायाव एसे बोथिसे मोनजानांगौमोन ना दङ बैसिनाव माबा जाहैनो नागिरदों दै सारनाय सुथ'वाखैनो नै सुनानै फोरानदोंदां निया दुगैहैदोंदां मावहैयाखै इसिनाव थांनो नागिरदों नेवलायमोनाव जारला जाथारबाय खामानियावसो सोरबाफोरखौ हालदै बेसर मस्ला मस्ला नांथारो 2,000 बारा नांखाथारो थैयोमोन नाखौ सानैखौबो बिस्राखौनो लिंहर जानिखौ 10 थाखाबो होआ नों आंनो ओं हेलो दोस्त लोग प्लीज कमेंट कीजिए थांजोब्बायसो नामा गासिबो जोंहा सनायस्री आब'आ बुंदों 515 खालामबाय आं आगै दे अह नंगौ नामा दे नोंनिखौबो खालामहरबाय आङो दा मोननै आइडि दंबावो बेखौ हरगासिनो आं नोंसोरनो प्लिज कमेंट करते रहो दोस्त लोग दा सनायस्री आब'आ बुंबावदों फुल वास खालामबाय आगै अह नंगौ नामा दे आं भिडिअखौ नायलायलायाखै आरोना ओरैनो माबाल' साबल' खालामहरदों आरो आङो जोंहा बड' स्टार मा खबरलै भाइ
मोजाङानो बाय एलबि होगासिनो आरो आङो ना लाइक होआखैबा लाइक होनानै होदो दे बहागुर ऑन थैंक यू जयती शर्मा ने बुलाया ऑन थैंक यू जयती शर्मा ने बोला है प्लीज़ सपोर्ट कीजिए आप लोगों और कमेंट भी हाँ थैंक यू जयती शर्मा कहाँ से हो आप हम आसाम से हो जयती शर्मा ने सनायस्री आब'आ बुंदों अन थेंक इउ अन थानायनि थाखाय जोंहा दिङा ब्लग सफैफिननो हादों आंनि एलबेआव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आदै आंखौबो सापर्ट खालामदो नंगौ नामा सारिस' 70 जाबाय नोंना जय माबा मा नाम होनदोंमोन दिङा ब्लग आदै नै साब मोनसे होबावबाय आरो ना आङो आंनि आइडिजों दिङा ब्लगा अके होननानै बुंदों आरो थेंक इउ जोंहा सनायस्री आब'आ बुंदों भिडिअ नायना आगै साब थाया नंगौ नामा आङो कपिराइट फैजानो गिदों आरो ना ओंखायनो नायाखैमोन आरो आङो दे एबार बे मोननैखौ आङो नायनानै हरगोन आरो ना दिङा ब्लगा बुंदों भिडिअ फुल नायाब्ला आनसापर्ट जाफिनो नंगौ नामा दे आङो अल आउट थुखादों आरो ना जानाय नङा बे दिङा ब्लगा बुंदों आदै मा जाखो आदै कमेन्ट खालामबाय था दे दिङा ब्लगा बुंदों मा गामिनि आदैया आङो जोंना गहपुर आरो हाइजेंबारि होनो आरो जोंनि गामिखौ ना जयती शर्मा ने बोला ओके जी थैंक यू दोस्त लोग आङो आइडि मोनसे सोलायनि आरोना कमेन्ट खालामबाय था दे एबारना 2 आइडि जागोन आरो ना लोगोफोर कमेंट दोस्त लोग कमेंट करते रहो जोंहा दिङा ब्लगा ओंखाम जाबायना आदै जाथ'वाखैनो आदै आङो दासो संनो नागिरदोंदां जोंहा सनायस्री मोसाहारि आब'आ बुंदों दिङा आगै
फंबायनि मबाइलजों साब खालामहरनि दे आगै आं। नंगौ नामा? दे खालामलायबाय था। जयति शर्मा वीडियो रनिंग। ये देखो जयति शर्मा